खुलुमबाय आं गुरु पबित्र बर' बड' सिनियर आर्टिस्ट एस'सिएशननि जेनेरेल सेक्रेटारि दिनैनि बे गोथार सानाव जों मोनसे खौरांगिरि मेल लानाय जादों आरो दिनैनि बे खौरांगिरि मेलाव जिखिनि खौरांगिरि बिथांमोना मोनफैनो हादों जों गासैखौबो साबायखर बावनाय जाबाय आरो दिनैनि बे गोथार सानाव जों बिखेकके जोंनि बर'नि महरगिरि आरो रायजो राजा बिथांमोनखौबो जों गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय आरो खुलुमनाय बावग्रोनाय जाबाय दिनैनि बे गोथार सानाव जोङो स्पेसियेलि जोंनि जानो गोनां दथि बड' सिने एवार्ड सेरेमनि 25 नभेम्बराव जानो थांगासिनो दं गुवाहाटी कलाक्षेत्रआव दा बेखौ लोब्बा लाखिनानै जोङो जा फिल्म मोनसे कम्पिटिसन लादोंमोन फिसार फिल्मनि 2023 आरो 24 आव ओंखारनाय जा माखासे फिल्म दंमोन बे फिल्मखौ जोङो जोंनि जुरि बर्डआ गोबाव समनिफ्राय जिरायनानै दिनै फाइनेल स्टेजाव लाबोनो हाबाय आरो बिथांमोना दिनै बे फाइनेल स्टेजनि जा मोनसे रिजाल्ट माने मोनफ्रोमबो केटेगरिनि एगेन्स्टआव जा साथाम थानाय मोनसे नमिनिनि रिजाल्ट बेखौ बिथांमोना फोस्रावनो थांगासिनो दं आरो बे फोस्रावनाय हाबाफारियाव जों दिनै गोजोननाय मोनदों आरो जोंनि गेजेराव जा जुरि बर्ड दंमोन आं दिनै सिनायथि होनो नागिरदों गासैखौबो जोंनि गेजेराव जुरि बर्डनि चेयारमेन हिसाबै जोंनि गेजेराव दङ जोंदाव बड'सा सार गासैबो सिनायखायो बिथाङा जाबाय जोंनि जुरि बर्डनि चेयारमेन आरो जुरि मेम्बार हिसाबै दं जोंनि गेजेराव मदाराम बसुमतारी सार आरो दंबावो जोंनि गेजेराव हरेश्वर स्वर्गियारी सार आरो जों दंबावोमोन सापर्टिं जुरि हिसाबै जोंनि जयन्त नार्जारी सार दिनै जों बे समाव जोंनि जुरि बर्डनि चेयारमेन बिथांखौनो आं जोंनि नमिनिसफोरखौ फारि फारि खिन्थालांनो थाखाय आं गुरै खावलायनाय जाबाय खुलुमबाय जोंनि जुरि बर्डनि कमिटिनि तरफनिफ्राय जों देग्लायनि बे 6 बड' फिल्म एवार्ड नमिनि लिस्ट फर बड' फिचार फिल्मा 2023 ओमफ्राय 24 बाव जों बोसोरनैनि आरो बाव जों टटेल 19टा फिल्म नायदों दा बे फिल्म बिथोराव जों माने 20टा केटेगरि दं 20टा केटेगरियाव जों प्रत्येक केटेगरियावनो मोनथाम नमिनि हिसाबै सेलेक्ट खालामदों आरो दा दिनै जों बे नमिनि लिस्टखौनो डिक्लेयार होनोसै दा सिगाङावनो जाबाय नाम्बार 1आव दं टिकेन्द्रजित नार्जारी एवार्ड फर बेस्ट बड' फिचार फिल्म दा बाव मोनथाम फिल्म दं बे फिल्मनि मुंफ्रा जाहैबाय जांख्रिथायनि थैसाम प्रडिउसार आर.डी. कम्पानी गराय फाख्रि प्रडिउसार जनि बिश्वनाथ ओमफ्राय गाब गैयै जायख्लं प्रडिउसार मुलुगसार बर' ओमफ्राय सेकेन्ड केटेगरियाव दंमोन खनिन बड'सा एवार्ड फर बेस्ट डिरेक्टर बाव मोनथाम फिल्म दं बे मोनथाम बेस्ट डिरेक्टर नालाय बाव साथाम डिरेक्टर नमिनि सिगाङाव दं रजनी बसुमतारी गराय फाख्रि राजा नार्जारी मोसा गणेश बर' बोसोन ओमफ्राय थार्ड केटेगरियाव दं दिलीप बसुमतारी एवार्ड फर बेस्ट एक्टर मेल बाव साथाम नमिनि दं बाव सिगाङाव जाहैबाय सुखबिर कार्जी जांख्रिथाय थैसाम लिंसार बसुमतारी मोसा ओम प्रकाश केलकातारी बोसोन ओमफ्राय फोर्थआव दं सुत्रि ब्रह्म एवार्ड फर बेस्ट एक्टर फेमेल बाव साथाम नमिनिया जाहैबाय सिगाङाव दं हेलेना दैमारी दाहाल संगिना ब्रह्म गराय गाब गैयै जायख्लं मनालिसा हाजोवारी मैना ओमफ्राय फिफ्थ माबायाव केटेगरियाव दं बासुदेव देउरी एवार्ड फर बेस्ट मिउजिक कम्पजार फर ए सं बाव साथाम नमिनिया जाहैबाय अमर बर' थैसाम 2 देबजित ब्रह्म गुथाल बिपुल दैमारी एन्ड दिन बसुमतारी बोसोन ओमफ्राय 6 केटेगरियाव दं मनजित नार्जारी एवार्ड फर बेस्ट करिय'ग्राफार बाव साथाम नमिनिया जाहैबाय बिग्राय बसुमतारी मोसा फाखन एन्ड फुंखा दाहाल सोमजोर बसुमतारी गुथाल बे 7 केटेगरियाव दं लेनि बसुमतारी एवार्ड फर बेस्ट चाइल्ड आर्टिस्ट बाव साथाम नमिनिया जाहैबाय पिंकी दैमारी गाब गैयै जायख्लं गेन्द्रा बसुमतारी बेनिथ संसार दिसा बर' दाहाल ओमफ्राय 8 केटेगरियाव दं नीलकमल ब्रह्म एवार्ड फर बेस्ट स्क्रिन प्ले बाव साथाम नमिनिया जाहैबाय रजनी बसुमतारी गराय फाख्रि आर रोनाव गाब गैयै जायख्लं गोजोन बर' मैना बिनि उनाव 9 केटेगरियाव दं 9 केटेगरिया जाहैबाय भुबनेश्वर महिलारी एवार्ड फर बेस्ट मेल सिंगार बाव साथाम नमिनिया जाहैबाय मिजिं बरगयारी जांख्रिथायनि थैसाम सोमखोर दैमारी थैसाम 2
माइकेल मुसाहारि सानबोलावरि। ओमफ्राय 10th केटेगरियाव दं पुर्निमा स्वर्गियारि एवार्ड फर बेस्ट फिमेल सिंगार। बाव साथाम नमिनिया जाहैबाय गीताश्री रामसियारि बोसोन, इलिसा बर' मोसा, पुर्निमा बसुमतारि सानबोलावरि। ओमफ्राय 11th केटेगरियाव दं सिद्धार्थ दास पाप्लु एवार्ड फर बेस्ट एडिटर। बाव साथाम नमिनिया जाहैबाय राजा नार्जारि एन्ड नारदाव ब्रह्म मोसा, किन्नि मित्र गराय फाख्रि, अमृत बसुमतारि बोसोन। ओमफ्राय 12th केटेगरियाव दं बिशाल बसुमतारि एवार्ड फर बेस्ट नेगेटिभ केरेक्टार। बाव साथाम नमिनिया जाहैबाय रिंकुमणि नार्जारि गुथाल, रुबुल बर' जांख्रिथायनि थैसाम, राजश्री बसुमतारि जों बर'। ओमफ्राय 13 केटेगरिया जाहैबाय रामसिं गेला एवार्ड फर बेस्ट कमेडि। बाव साथाम नमिनिया जाहैबाय दैमु ब्रह्म दाउखा बिदै, मिजिं नार्जारि बेनोथ' संसार, बिग्राय बसुमतारि गुथाल। ओमफ्राय 14 केटेगरियाव दं बिकास बसुमतारि एवार्ड फर बेस्ट मेल सापर्टिं एक्टर। बाव साथाम नमिनिया जाहैबाय बिबेक गयारि मोसा, मुलुगसर बर' गाब गैयै जायख्लं, लिंसार बसुमतारि जांख्रिथायनि थैसाम। ओमफ्राय 15 केटेगरियाव दं आलारि बसुमतारि एवार्ड फर बेस्ट फिमेल सापर्टिं एक्टर। बाव साथाम नमिनिया जाहैबाय अनजालि दैमारि गराय फाख्रि, जुनु बसुमतारि जांख्रिथायनि थैसाम, ओमफ्राय सुदेम सना रामसियारि मोसा। ओमफ्राय दा नेक्स्टआ 16 केटेगरिया जाहैबाय गुवार गयारि एवार्ड फर बेस्ट मुवा माने मेकआप आर्टिस्ट। बाव साथाम नमिनिया जाहैबाय जगत बर' जांख्रिथायनि थैसाम, रेखा बसुमतारि थैसाम 2। ओमफ्राय माबायाव थैसाम 2आवनो सासे दंबायो, सानै आरो रेखा बसुमतारि ओमफ्राय मिजिं बसुमतारि। ओमफ्राय आरो मोनथामाव जाहैदों फिल्मा बोसोन, बिनि मेकआप आर्टिस्टआ साब्रै दं, पियुमनि शर्मा, हेमानि नार्जारि, सीमा बर' आरो निजोमश्री बर'। बेनिफ्राय 17 केटेगरियाव दं दैख्रं खुंगुर बसुमतारि एवार्ड फर बेस्ट लिरिक्स। बाव साथाम नमिनिया जाहैबाय सोमखोर दैमारि जांख्रिथायनि थैसाम, सपन कुमार ब्रह्म बर'नि थै, सोरांसा बर' गाब गैयै जायख्लं। ओमफ्राय 18 केटेगरियाव दं गपाल स्वर्गियारि एवार्ड फर बेस्ट डिअपि माने सिनेमाट'ग्राफि। बाव साथाम नमिनिया जाहैबाय प्रदीप दैमारि जांख्रिथायनि थैसाम, ओमफ्राय भरा खेरखातारि बोसोन, सिदा बरा गराय फाख्रि। ओमफ्राय 19 केटेगरियाव दं कनकलाल स्वर्गियारि एवार्ड फर बेस्ट मिउजिक डिरेक्टर। बाव साथाम नमिनिया जाहैबाय सोरां ब्रह्म जांख्रिथायनि थैसाम, सोरांसा बसुमतारि बर'नि थै, देबनारायण ब्रह्म मोसा। ओमफ्राय लास्ट आरो 20 केटेगरिया जाहैबाय कैलाश देजु एवार्ड फर बेस्ट एक्सन डिरेक्टर। बाव मोनथाम नमिनिया जाहैबाय केनि बसुमतारि जांख्रिथाय थैसाम, सपन कुमार ब्रह्म बर'नि थै, बे बर'नि थैयावनो साथामनि नाम दं, बाव शंकर नार्जारि, फाकि बसुमतारि आरो बे सपन कुमार ब्रह्म। ओमफ्राय थामथियाव दं नैबे बिजु दैमारि, एनजितुमनि सुत्रधर बोसोन। दा बेखिनियानोसै आरो ओमफ्राय बिनि मेनसन मोनसे पार्टिकुलार फिल्म बा डिरेक्टरखौ जों फोसावगोन, बेखौ जों बे एवार्डनि समावसो फोसावनाय जागोन। दा बेनोसै आरो गोजोन्थों।